बोरमा फिसानि बिसिनायाव हनै मोसौनावसो गाखोलायबावो आरामसे उन्दुलायबावो बोरमा फिसाया। आइजों बाजायाल'सिनो हा बिमाजों बाजायाल'सिनो मोसौजोंसो मोसौनावसो उन्दुदों नोंहा हा मोसौनावसो उन्दुदो। मेलेले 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 मोसौ फिसानावसो उन्दुलायबावो गाखोनानै हनै ओजों बिमाया नैसो बिमाजों उन्दुनांगौ नोङो बेयाव उन्दुनासो गांसो सावग्लिगासिनो दोङो हा गांसो सावग्लिगासिनो दङ। ला गाबलाय देलाय लेले लेले गाबलाय बोरमा खासि इयो ओइ मेलेले मेलेले नैसो बिमाया इजों बाजाबानो जायो गाखोना उन्दुबानो जायो बिमानावसो नै मासेया आरो itu हरु बेजों ओइ बे गाखोनायजों मानैजों इसोर एखे आरो समान मानैबो फान्था बैहा खासि नैहा बिमा नैबे खासि माने नैबे बिमा नैसोर फिसा फिसा मानैया इसोरो नैबिनि फिसा फान्था मानैबो नै बेहा दामब्रा